खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आयेन बेरेखा रां दाहार होग्राफोरखौ नोजोर होनानै मोनसे मख'जाथाव अपारेसनाव दरं पुलिसआ जाफुंसार संदानाय खामानिखौ मावफुंदोंमोन, जायनि फिथाइ महरै आयेन बेरेखा रां दाहार होनायनि सोबख'नाय खामानियाव लोब्बा थानाय सा 14 सुबुंफोरखौ खानो हायो। दरं जिल्लानि सिङाव मोनबा गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव खानाय जादोंमोन। दायनिगिरि रां दाहार होग्राफोरा अजद होनाय बायदिब्ला गोबां सुदनि हार जाबसिननानै रायजो राजानि मुलाम्फा लादोंमोन, जायनि जाहोनाव दाहार लाग्राफोरा राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। गोरोबनाय नाजानायनि जाहोनाव बे सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन आरो बिसोरनि आवथानिफ्राय 8.70 लाख रांनि गोबां बिबांनि नोगोद रां जब्द खालामनाय जादों। दरं पुलिसनि दैदेननायाव अपारेसना बृहस्पतिबारनि मोनायाव दलगाव आरो खारुपेटिया पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव नुजाथिदोंमोन। जब्द खालामजानाय बेसादफोराव नोगोद रांजों लोगोसे गोबां दाय गोनां फोरमानलाइफोर जेरै एटिएम कार्ड, बेंक पासबुक, स्टाम्प पेपार आरो बिसोरनि आयेन बेरेखा हुदाफोरजों सोमोन्दो थानाय गुबुन मुवाफोर बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव दंफां दालाइयाव फासि नांनानै जिउ गोमानाय थासारियाव सासे फरायसुलिखौ बोखांनो मोननाय जादों। फरायसुलिया क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव HS फार्स्ट इयार थाखोआव साइन्स आयदायाव फरायोमोन। फरायसुलिखौ क'क्राझार जिल्लानि सिदला मत्स्यबाथोननि दिबिका ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायथिलियाव क'क्राझार पुलिसआ नुजाथियो आरो फरायसानि जिउ गैयै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय लाना थाङो। क'क्राझार पुलिस बिफाना आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। लोगोसे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फरायसा गौथुमा। थामथि रादाबाव दं HSLC आनजादनि पेपार लिक जानायनि रिपर्टआ नंखाय। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। काछार जिल्लायाव HSLC आनजादनि सोंथि बिलाइ सेरनायनि रिपर्टआ नंखाय। बिबानगिरिफोरा आथिखालाव बे नंखाय खौरांनि गुदिखौ नायबिजिरगासिनो दं आरो बेबादिनो आयेनारि राहाफोरखौ बाहायगोन। मन्थ्रिया माइक्र'ब्लगिं साइट एक्सआव सोंथि बिलाइनि अजद होनाय सेरनायनि सोमोन्दै गोसारनाय गिथावना बांसावनायनि जाहोनाव फिन्नाय होनो थाखाय लादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला मैया सुक्रुबारखालि रायजोनि 913 आनजाद मिरुफोराव सोलिबाय थानाय हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा HSLC आनजाद 2024 नि लिक सोंथि बिलाइया काछार जिल्लानि मोनसे आनजाद मिरुनिफ्राय ओंखारदोंमोन आरो आनजाद जागायनायनि खावसे घन्टानि गेजेरावनो पेपारआ लिक जादोंमोन। लिक जानाय सोंथि बिलाइया ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरावबो गोसारदोंमोन। मख'जाथावदि मैया 16 फेब्रुवारिनिफ्राय 4 मार्च 2024 सिम सेकेन्डारि इडुकेसन बर्ड आसाम एबा सेबाजों खुंजानाय आनजादाव सा 4,25,965 फरायसाफोरा आनजादाव जिरायगासिनो दं। ब्रैथि रादाबाव दं EMआ थोजासे दंफां हरनो खोथा होबाय। खौरां मोननाय जादों दि मैया बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM मानाव गेदेर रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिथाङा सोरां मन्जु थियेटारनि थाखाय नांगौ जानाय दंफांफोरखौ हरजोबगोन होनना बुंदों। बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय समाव बिटिआर सरकारा सोरां मन्जु थियेटारनि जौगानायनि थाखाय 10 लाख रां अनसुंथाइ हरखाबाय। आरोबाव बिटिआरनि CM मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सोरां मन्जु थियेटार जौगानायनि थाखाय 15 लाख रां अनसुंथाइ हरनोबो फोसावदों होनना फोरमायबावदों। बे गोनां बाथ्राखौ मैया सोरां मन्जु थियेटारनि सनाथि मायथाइ एबा गल्डेन जुबिलि फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां EMआ फोरमायदों। बाथि रादाबाव दं छत्तीसगढ़आव सानै उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव गावखौनो बुथारग्रा आरो 4 गुबुन हमजादों होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। छत्तीसगढ़नि बिलासपुर जिल्लायाव
सानै 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे गावखौनो बुथारग्रा आरो साब्रै गुबुन सुबुंफोरखौ खानाय जादों होनना पुलिसा मैया शुक्रबारखालि फोरमायदों। बिलासपुर रेन्जनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस एबा आइजिपि सन्जीब शुक्लाया बुंदोंमोन दि बे जाथाया 11 जानुवारि खालि जादोंमोन आरो बे सोमोन्दोआव सानै उन्दै हिन्जावसाफोरनि बिमा-बिफाया बुधबाराव मोनसे अजद होदोंमोन, जायनि उनाव बिसोरखौ बृहस्पतिबाराव खानाय जादोंमोन। दायनिगिरिफोरखौ गावबुरा कुलेश्वर सिंह राजपुर उर्फ कुमार उर्फ पन्डित ठाकुर आरो बिथांनि लोगो गणेश साहू 52 बोसोर बैसोनि, दनिया बंजारे 42 बोसोर बैसोनि, कन्हैया 40 बोसोर बैसोनि आरो हुलसी रात्रे 30 बोसोर बैसोनि महरै सिनायथि होदों। पुलिसा बुंदोंमोन दि राजपुर आरो साहुआ बिलासपुरनिमोन। फारसेथिं बांजारे आरो रात्रिया सारंगरा बेलाइगर जिल्लानि थागिरिमोन। पुलिसनि बायदिब्ला दायनिगिरि गावखौनो बुथारग्राया फुजा खालामनायनि मुङाव उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामोमोन, जाय धोन लाबोगोन। पुलिसा बुंदोंमोन दि 11 जानुवारियाव हिन्जावसाफोरा साहुखौ लोगो मोनदोंमोन, जाय बिथांमोनखौ धोरोम फालिथाय खालामनो थाखाय बाबा ठाकुरनि खाथियाव लांदोंमोन। बाबा ठाकुरा हिन्जावसाफोरखौ हारसिङै मोनसे खथायाव लांदोंमोन आरो धोरोमारि खान्थिनि मुङाव बिसोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।